खुलुमबाय बयखौबो बे नेथाराम नार्जारी इउटुब चेनेलनि जानानै नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबो जिउजों आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोन बयनोबो आङो खुलुमनाय जासियो। खुलुमबाय। अब्ला फै लोगोफोर, जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो सुंद'यै जोङो सोलोंनि। इसोरनि बोसोनखौ जोङो सोलोंनायाव जोङो जेबो गिनाङा जासे जोंहा जेबो गिनांगौ गैया। बेनिखायनो इसोरनि बोसोनखौ जों सुंद'यै जोङो सोलोंलायनि। अब्ला लोगोफोर, आं दिनैनि गाहाम बोसोनखौ आङो सायख'दों। बे जाबाय बोसोन बिजाबनि 3 बालाब 23 सिरि आरो 24 सिरि। गाहाम बोसोन बिजाब 3 बालाब 23 सिरि आरो 24 सिरि। अन्नानै नोंथांमोननि आखायावबो बाइबेलफोर दङब्ला अन्नानै फरायलांफानो हागोन। जिसुनि मुङै आं फरायनि। नोङो संसाराव थानाय समाव जेबो गिनाङा जासे संसाराव जेबो सौग्रावथारनाय नङा, आरो नोङो उन्दुनाय समावबो नोङो मोजाङै उन्दुलांनो हागोन, आरो नोंखौ रावबो सुथुरफ्रा जेबो खालामनो हानाय नङा। जिसुनि मुङै आमेन। हामबायसै। अब्ला आङो बाइबेलखौ गुसुङै आङो बिजिरनायनि सिगां आङो नोंथांनिसिम मोनसे रिकुवेस्ट, अन्नानै नोंथाङा गाज्रि मोनाब्ला आङो नोंथांखौ खावलायनो सानदों। मानोना बे चेनेला गोदान चेनेल, बेनिखायनो अन्नानै नोंथाङा चेनेलखौ एबा भिडिअखौ नायगासिनो दङब्ला लाइक शेयार खालामनानै होयो, आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानैहाय साबस्क्राइब खालामनानै लायो। बेखौनो आं नोंथांनिसिम खावलायबाय। अब्ला फैदो इसोरनि गाहाम बाथ्रायाव। बाइबेला बुंदों ख्रिस्ट'नि अनलायग्रा बिमा बिफाफोर। दिनै बाइबेला जोंखौ बुंगासिनो दङ आरो बुंबाय थागोन। नोंथाङा जेसेबां बे संसाराव खामिनानै दङ, नोंथाङा बे संसाराव जेसेबां जोरनानै थागोन, नोंथांखौ बाइबेला बुंगासिनो दङ। नोंथांनि जिउआ बे बुहुमाव गोमोरागौमानि, नोंथांनि दिनै थांनानै थानाय समा बे बुहुमनिफ्राय बोखारजारागौमानि नोंथाङा दिनैहाय इसोरनि बोसोनखौ मिथिबोगासिनो दङ, आरो इसोरनि सोमोगोनां खामानिफोरखौ नुबोगासिनो दङ। ख्रिस्ट'नि अनलायग्रा बिदा फंबायफोर, दिनै बाइबेला मानो बुंदों दिनै नोङो उन्दुनाय समावबो मोजाङै उन्दुलांनो हागोन, आरो नोङो जेबो गिनाङा जासे नोङो मोजाङै नोङो गावनि उन्दुनाय बिसिनायाव मोजाङै उन्दुलांनो हागोन होननानै, आरो जेबो संसाराव सौग्रावा जासे, सौग्राव जौसि जायालासे नोङो संसाराव मोजाङै नोङो खामिलांनो हागोन। मानो बुंदों? दिनै नोंथाङा इसोरखौ गिनायखायसो, नोंथाङा इसोरजों सानफ्रामबो आर'जाव दङखायसो, नोंथाङा दिनै इसोरजों सानफ्रामबो सोमोन्दो थानायखायसो, इसोरखौ फोथायनायखायसो, गाज्रि लामायाव थाङैखायसो, आङो बेबायदि खामानिखौ मावोब्ला इसोरा दुखु मोनगोन, आङो बेबायदि सैथोनि लामाजों आं थाबायाब्ला आंखौ इसोरा थारैनो दुखु मोनथारगोन, बेबायदि इसोरनि लामाजों दिन्थिनाय लामाजों आं थाबायनो रोङाब्ला, सैथोखौ नागारनानै आङो गाज्रि लामाजों आगान होयोब्ला, नंखाय लामाजों आगान सुरोब्ला, नंखाय आङो बुंलाबायोब्ला, सैथोखौ आं बुङाब्ला, इसोरा आंखौ दुखु मोनगोन। बे साननायखौ लानानै नोंथाङा दिनै इसोरखौ गिदोंब्ला एबा गिबायब्ला, दिनैहाय नोंथाङा जेबो गिनाङा जासे बे बुहुमाव सौग्रावा जासे दिनै नोंथाङा दङ, आरो उन्दुनाय समावबो नोंथाङा मोजाङै गोदो नोंथाङा उन्दुलांनो हागोन। मानोना दिनै नोंथांखौ इसोरानो बेङो, इसोरानो गावनो गोथार आरफ'आव थिनहरनानै नोंथांनि बिसिनाफ्राव बियो आरफ'आ फैनानै नोंथांखौ दिथा होयो। मानोना सुथुरा बेयाव नोंथांखौ जेबो खालामनो हाया। मानोना नोंथांखौ इसोरा अनो, नोंथांखौ इसोरा दिनैहाय हेफाजाब होयो, आरो जेबो खैफोद गैयालासे नोंथांखौ इसोरा नेयो। बिनि थाखाय इसोरा जोंनि थाखाय अरायबोनि थाखाय सान्थि। ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा बिमा बिफा, बिदा फंबाय आरो बिब' बिनानावफोर, दे अब्ला जोङो इसोरखौ जोङो
फोथायनि इसोरखौ जों नाजावनि मानोना जोंहा इसोरखौ फोथायनायाव जेबो जोंहा गिनांगौ गैया आरो बे बुहुमाव जोङो सौग्रावनो जोङो थांब्लाबो माबा मोनसे जोंहा आनजादफोर दङब्लाबो इसोरानो बे आनजादनिफ्राय जोंखौ बोखारगोन सौग्रावनो थांब्लाबो खोमसियाव गोग्लैहैनोसैब्लाबो इसोरानो जोंखौ बे खोमसिनिफ्राय जोंखौ बायख'गोन आरो बे सुथुरनि आखायाव माब्लाबाबो बियो जोंनि जिउफोरखौ बियो खोख्लैथारनाय नङा ख्रिस्ट'नि अनलायग्राफोर आं इसोरनि बोसोनखौ आं गोलावथार आं बुङालाबा बुंनो सानब्लाबो आंनि गुस्थि सालायफ्रा पुथ्राफ्रा बिनि थाखाय आङो इसोरनि बोसोनखौ आङो बे समसिमखौ आङो नोंथांमोननि गेजेरावनो बुंबाय अन्नानै गोरोन्थिफोर जालाङोबा अन्नानै बे गोरोन्थिफोरखौ नोंथांमोना निमाहा खालामो जिसुआ बाख्नायजाथोंसै गोजोन्थों